Welcome to my channel number kupuran apa so guys दा बुझे नेक्स्ट नाइन थांनाय दा so आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोबा शेयार सब्सक्राइब खालामनो थाबाय आरो कमेन्ट खालामनो थाबाय so नायलांबाय थादो गाइस जों थांनो ओंखारबाय गाइस नायलांबाय थादो so guys जोङो दा फैदा जोङो मोनसारसिगाय बारासिथिं गोजान गैला so दा जों थांगासिनो दङ so दा जों नै मेन रड थिं थांगासिनो आरोना लामा दा भिडिअखौ बाय हाबहैनांगोन ओमफ्रायसो मोनगोन so दा जों थांगासिनो दङ नायलांबाय थादो Guys, जों सिंथिं हाबलायबाय गामिथिं दा जों थांगासिनो दङ फाइनालि गाइस जों दा मोनफैबाय फुजायाव so गाइस आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोबा शेयार सब्सक्राइब खालामना होदो so गाइस फुजा मोनफैबाय नै फुजाया so गाइस नायलांबाय थादो ना Sentinas. Hello guys, puja थ' दा जोब्बाय दा जोङो न'थिं थांनो ओंखारबाय so guys आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ आं बारा मोजां लानो हादिया मबाइला चार्ज गैयिनि थाखाय जोबसिगोन आंनिखायनो आं बारा मोजां लानो हादिया so लोगोफोर नेक्स्ट भिडिअफोर नेथ'ना थाथ'लायदो so guys आं बेसेबां दोननोसै